आलुखौ आं संखादि माने बे किचेनाव आलुखौ गोदानै खुलुमनानै लाग्रोबाय आरो लोगोफोर ओमफ्राय आङो दिनै नै केरेला फिथाइसो खानो नागिरदों ओंख्रिया फुंनि संना मा जागोन मा होनगोन जादों अखा सिजानानै खानोसै जायगायाबो फिसा नालाय ओंखायनो आं दा केरेला खानो फैदोंमोन माने केरेलाया जा मोजां मोजां थायदों आङो खेबसे बेयाव दुन्दिया एरि फोनाया बेयावनो गायनानै लादों आङो बारिफ्रावबो थांनो माबा जायो नालाय दिगदार जायो नालाय लेवारजों माजों ओंखायनो न'आवनो साइडआवनो आं गायनानै लादों नै बेनो केरेलायानो बोथिसे जानोसै मा दाख्लै खाखांबायमोन नामाथाय दाख्लैबो जाखांबायमोन दांलाय बावबाय आं बिदि थायदों आरो मोनलायलायबायसो खानोनो मोना दाख्लै बैथिंजाय थांनोसै आङो सिजालायनांबाय आं मामा दै खानांगौ नालाय ओंखायनो अखा सिजाबाय आङो जाबायलाय थोबाय दंबावो दां सिं सिं नायनायानो जायासै बे केरेलाजों आङो थाइबेंबो होफादों ओमफ्राय थाइबेंआबो थायहांबाय आरो सिंनि गिदिर थांबाय बिसिनि गुसुं गुसुं आरो थायगासिनो अखा सिजाबाय दुगैनांसिगोन फुङावबाथाय दुगैखानांगौ नालाय ओंखायनो अखा सिजानानैसो खामानि मावबाय बेनोना माबाया केरेलाया बेखौनो फाजा जानोसै दा सबाइ जहल सबाइजों नाजों संगोन आरो जहल ओमफ्राय बेखौ फाजा एवनोसै अखा हानायनि